दा दसेनि उनावनो बिनानाव इलिसा बर'आ जौस्राङाव गाखोसिगोन नै बेयावहाय दा माखासे इन्सट्रुमेन्ट्सफोरखौहाय सेटिं खालामगासिनो दं आरो दिनै दंफैयो आङो 32थि रंजालि बैसागु फालिथाय देंखो मोनाबिलि प्रग्राम के दान्दायावहाय ओमफ्राय दा ओरैहाय नायदो नै गोबांथार बेयावहाय रायजो राजाफ्रा दंफैसै आरो नायसिगोन नै रेडि जाजोब्बाय नायनो नै ओरैबो बिनानावमोन दं नै डान्स मोसाखांबाय ने ओमफ्राय दा बिनानाव इलिसानि मेथाइखौ नायसिगोन आच्छा आच्छा जोंना नै बर'नि मुंदांखा आर्टिस्ट सिंगार इलिसा बिनानावा सफैनानै दं हेल' सिस्टार मारै दं मोजां दा सफैनो हाबाय के दान्दा गामियाव आरो ओमफ्राय दिनैहाय देग्लायनि बैसागुआवहाय मोनबेसेसो इनभाइटेसन दं सिस्टारना आच्छा आच्छा ओमफ्राय फार्स्ट टाइम बेयावनो नामा ना सिगां जाबाय बिराद गोजोनथाव खौरां दा दसेनि उनावनो सिस्टारनि मेथाइ खननायफोरखौ खोनानो मोनसिगोन आरो ना दा ओरैहाय नै माखासे आदामोनाबो सफैबाय ओरै बिनानाव ओमफ्राय बे मा आच्छा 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 दा आं देखायलांनो नाजागोन ओरै बिनानावमोन सफैबाय नै डान्सबो पारफरमेन्स खालामगोन नामा साइडआव आच्छा आच्छा माने साइडआव डान्सबो पारफरमेन्स खालामगोन मोसागोन ओरै बिनानावमोना रेडि जाखाबाय ओरैबो नै